लामानि जाब्रबथायखौ लानानै मिरु सरकारनि मोनसे गेदेरथार थांखि। मिरु हान्थामेला आरो राजा लामानि मन्थ्रि नितिन गाडकारिया दिनै लकसभायाव मोनसे लिरनाय फिननायाव लामायाव जानाय जाब्रबथायखौ लानानै मोनसे गेदेरथार थांखि लादों। चन्डीगढ़ आरो आसामाव पाइलटखौ बिथा खालामनानै नेशनेल हेल्थ अथरिटिनि हेफाजाबाव लामायाव जानाय लामा जाब्रबथायजों खहा जानांनायफोरनो केसलेस फाहामथाय बिथांखिखौ मिरु लामा हान्थामेला आरो राजा लामा मन्थ्रिया फोसावनानै होदों। बे बिथांखिनि गेजेरजों आयुष्मान भारत प्रधान मन्त्रि जन आरोग्य योजनानि सिङाव खहा जानाय सुबुंफोरनो जाब्रबथाय जानायनि 7 सानसिमाव 1.5 लाख रांसिम सावस्रि मुलाम्फा पेकेजफोर होनाय जागोन। मटर भेहिकल एक्ट 1988 नि मटर भेहिकल एक्सिडेन्ट फान्ड कन्स्टिट्युट आन्डार सेक्सन 164B नि सिङाव चन्डीगढ़ आरो आसामाव पाइलटखौ बिथा खालामनानै बे थांखिखौ होनाय जागोन होननानै मन्थ्रिया फोरमायदों। सेन्ट्रेल मटर भेहिकल एक्सिडेन्ट फान्ड रुल्स 2022 नि सिङाव गोनां जानाय आयेननि फुंखाफोरखौ होनाय जागोन। दा स्टेट हेल्थ एजेन्सि, दा नेशनेल इनफर्मेटिक्स सेन्टार, दा जेनेरेल इन्सुरेन्स काउन्सिल आरो पुलिसआ दा मिनिस्ट्रि अफ हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयारनि सिङाव नेशनेल हेल्थ अथरिटिजों बैफोर खामानिखौ मावनांगोन। चन्डीगढ़ आरो आसामाव दा मटर भेहिकल्स एक्ट 1988 नि सिङाव लामानि जाब्रबथायाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ केसलेस फाहामथाय होनांगोन। बे बाथ्राफोरखौ मिरु लामा हान्थामेला आरो राजा लामानि मन्थ्रि नितिन गाडकारिया दिनै लकसभायाव मोनसे लिरनाय फिननायाव फोरमायथिनानै होयो।